लोगोफोर हिन्जाव मानसिया मोनब्रै रोखोमनि दं, मोनब्रै जातनि दं। बेबायदिनो हौवाफ्राबो मोनब्रै जातनि दं। लोगोफोर मोनथिनो लुबैदों ना लुबैयाखै? लुबैदों नङा होमबा? दे बिदिब्ला आङो खोन्थालांनोसै नङा होमबा? हिन्जावफोरा मोनब्रै जात दं। से नाम्बारानो जानो पद्मिनी, कांचिनी, चित्रानी, आरो मोनसेया मामोनलाय? पद्मिनी, चित्रानी, कांचिनी, आंबो बावलायलांबायसोलै मामोनथाय? पद्मिनी, चित्रानी, कांचिनी, हस्तिनी। हस्तिनी। हिन्जाव मानसिखौबो ओरैनो मोनब्रै बाहागोआव रानाखै। बिसोरहा गावबागाव आलादा आलादा आखु, आखल आखु, बेनिफ्राय गुन गासिबो आलादा आलादा दंजोबो लोगोफोर। बे हिन्जावफोरा पद्मिनी, चित्रानी, कांचिनी, हस्तिनी बे हिन्जाव आइजोफोरखौ मोनब्रै बाहागोआव रानदों नालाय, बिसोरहा गोबां गुन दङ माने। बिसोरनि गुनफोरा एकदम आलादा आलादा गावबागाव गुबुन गुबुन गोजा माने। आं उननि भिडिअ'आव बे गुनफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन। लोगोसे बेबायदिनो हौवाफोराबो मोनब्रै जात दङ। गराइ दंनो, मैदेर दंनो, सेसा दंनो, आरो मा दं? आरो मोनसे बोरैबामोन? बेबायदिनो मोनब्रै दं आरोना। हौवाफोरनाबो बेबायदिनो आलादा आलादा गुन दं आरोना। माखासेफ्रा गासिबो गुना गाज्रि नङा, गासिबो मोजाङानो गोजा, खिन्थु गावबागाव गुन दङ लोगोफोर। आरो बिनि गेजेरावनो जोंनि आइजोफोरा बांसिन खारनाया बबे मोनसे रोखोमनिया खारो बेखौ नोंथांमोननो उननि भिडिअ'आव फोरमायगोन। नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, अब्लानो आङो बे आयदानि सायाव एकदम डिटेल्स मोजां फोरमायगोन आरो नोंथांमोननो आङो बुजायना होजोबगोन। आरो गुबै बाथ्राया बे जोंनि माखासे लाइमोनफोरा मिन्थिनाया जोबोद दरखारि आरोना बेफोर आयदाखौनो। जों गोदो लेखायावसो फरायनानै मोनदों, खिन्थु बे लेखाखौबो नागिरबाबो मोननो थांबावलासो लोगोफोर। मोनला दा बे लेखाखौ। जुवाननि लामा होनदों, जुवाननि लामा। बे बिजाबखौ मोननो थांला दा। बबेबा लाइब्रेरिफोरावसो मोनगोन नामाथाय, खिन्थु गोबां जायगायाव नागिरबाबो मोनथ'वाखै आं। आरो गोदो जों फरायना मोनदों आरोना। थ' बिनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय, आरो बे आयदानि सायावनो गुवारै उननि समाव भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, जे हाजासे शेयार खालाम दै लोगोफोर। थ' थेंक इउ स' माच, टेक केयार, सांग्रां जा।